Bodo latest update बयखौबो फरायबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमोद खाख्लारि गिबिनि आपडेट दङ कक्राझाराव सानथामनि हाबाफारिजों भट साननाय फोरोंथाय बादा खुंदों आसाम बिधानसभा बिसायख'थिनि भट साननाया फैगौ 2 मे रबिबार खालि खुंफुंजागोन कक्राझार सानजा जनजाति बिधानसभा बियाबनि ईवीएम लाखिनाय स्ट्रं रुमाव मैयानिफ्राय सानथामनि हाबाफारिजों भट साननाय फोरोंथाय बादा खुंफुङो काउन्टिं पार्सनेलनि बानजायनायाव 24, 26 आरो 28 अक्ट'आव सानथामनि हाबाफारिजों खुंफुंनाय बे भट काउन्टिं ट्रेनिं हाबाफारियाव गाहायै काउन्टिं एसिस्टेन्ट, माइक अबजार्भार, टेबल एसिस्टेन्ट आरो ग्रेड 4 नि बिबानगिरिफोरखौ फोरोंथाय होनाय जागोन होनना कक्राझार सानजा जनजाति बिधानसभा बियाबनि रिटार्निं बिबानगिरि भास्कर फुकना फोरमायो। नैथियाव दङ अक्सिजेननि आंखालाव 20 सुबुंनि जिउ खहा हादरनाङै कर'नाजों सन्देरजानाय सुबुंनि अनजिमाया बांनायजों लोगोसे कर'नाजों गाग्लोबजानानै जिउ गोमानाय सुबुंनि अनजिमायाबो बांबोगासिनो दिल्लीनि जयपुर गल्डेन देहा फाहामसालियाव अक्सिजेननि आंखालाव कर'नाजों गाग्लोबजानाय 20 सुबुंनि जिउ गोमानाय जाथाया हादरनाङै दुखु मोनहोदों देहा फाहामसालिनि एमडिआ मिथिहोनाय बादिब्ला अक्सिजेननि आंखालाव देहा फाहामसालियाव फाहामथाय होबाय थानाय 20 बेरामिया जिउ गोमादों। थामथियाव दङ कक्राझाराव NLFBनि हाथियार बोखांदों बावैसो सान सिगां मेघालयाव NLFBनि दैदेनगिरि ज्योतिष दैमारिखौ हमनायनि उनाव मैया फिन NLFBनि हाथियार बोखांनो हायो एमबाथा दैदेननाय NLFBनो गोबां बिबांनि हाथियार जगायना हैनो नागिरनायखौ खौरां मोननानै थांनाय शुक्रबार खालि मोनानि 7 रिंगासो समाव 31 BNSSB गसाइगाव एल निफाथय सिंहनि दैदेननाय आसाम पुलिस 31 बेटेलियननि डिपुटि कमान्डार IPS अफिसार सौरभ गुप्तेननि जथायै सिग्रोमनायाव मैया फुंबिलिनि 6 रिंगा 30 मिनिट समाव कुसुगाव पुलिस आउटपोस्टनि सिङाव थानाय रिपु रिजार्भ फरेस्टनि नबीनगर गामियाव हाथियारजों लोगोसे बेरफ्रुग्रा मुवा बोखांनो हायो। बोखांनो हानाय मुवाफोर फारियै गं 87 जेलेन्टाइन स्टिक्स 200 नन इलेक्ट्रिक डिटेनेटर्स गंथाम हादराव बानायनाय राइफल गंथाम 9mm नि पिस्तल मेगजिन चाइनिज ग्रेनेड मोब्लिब थार दरब्रै 12 भल्ट बेटारि गंनै प्रेसार कुकार आरो गंनै रुवा। ब्रैथियाव दङ बोकाखात मेडिकेलनिफ्राय खारखोमादों कर'ना बेरामि बोकाखात मुंख्लं कमलामिरि सिभिल हस्पिटालनि कोविड केयार सेन्टारनिफ्राय सासे कर'ना बेरामिया खारखोमादों 24 बोसोर बैसोनि हिमान्त सरेन मुंनि सासे कर'ना बेरामिखौ नुमलिगर कोविड नायग्रा मिरुनिफ्राय लाबोनानै शुक्रबार खालि बोकाखात मेडिकेलाव थिसनदोंमोन मैया फुंबिलि समाव मेडिकेलनि कोविड केयार सेन्टारनिफ्राय कर'ना बेरामि हिमान्त सरेना खारखोमादों होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।